खुलुमबाय रायजोफोर दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जे मोनसे निउस पर्टेल बड'लेण्ड बुब्लि बेनि एमडी राजिब बसुमतारी आरो बिथां राकेश रामसियारि बिथांमोना माबादियै पस्ट होदों बेनि भिडिअ क्लिप्सखौ आङो होनो थांगासिनो दं। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, बिथांमोना वान साइड जानानै सरकारनि जानानै नंथारैखौ फोसावो, सोरबा लोमजानाय साजानायखौबो जि गाज्रि गाज्रि बखियो। बिथांमोना बायजानाय आरो बिथांमोननि जायनाखि लिरनाय पस्ट बेफोरखौ चेनेलफोरखौ नायियानो मोजां। अब्ला बिथांमोना माबादि बिपिएफखौ बखिदों आरो बिपिएफखौ माबादि बिपिएफनि निउसफोरखौ दामा आरो बिथांमोना इउपिपिएलनि नंथारैखौबो दामो आरो बिथांमोना वान साइड थांनानै माबादि सौथुनो थांगासिनो दं रायजो राजाफोरजों आरो इयुनाव रायजो राजाफोरनि रेसपन्सखौनो बिथांमोना मोननाय नङा। बेबादि खालामबाय थायोब्ला जिर' जाहैगोन। दा नंथारैखौनो बिपिएफखौ माबादि लिरदों, माबादि फाव फान्दायदों बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोननो थांगोन। स' अब्ला भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो, बेनि उनाव सावरायसै। ओमफ्राय बे नोंसिनि बड'लेण्ड बुब्लियाव बे हाग्रामा सारखौ उदैयाव अन्थाइ जानायखौ दा जेन'बा ससियेल मिडियायाव नोंसिनि बे निउस चेनेलनिफ्राय फेसबुक पेजाव माने बिराद भाइरेल गोसारदों आरो ना, माने 19 बोसोर रायजो राजाफोरखौ थगायनायनि थाखाय फाब नांदों, स' फाब नांदों होननानै बिदि फोसावदों। बिदिथ' फोसावाखै, बियो बाय मिस्टेक बै कपि पेस्ट खालामनायाव थांदों। बियो लिराबा बे बोरै थाम्बनेइलाव फैखो? बियो कपि पेस्ट होननायखौ नोंथाङा मिथिखायो दा एसे ना? बैखौ माने बेलेग पेजनिफ्राय कपि खालामदोंमोन। कपि खालामनानै बैखौ जेब्ला पेस्ट खालामदों बेयाव डाइरेक्ट बै जायबा एडिटर बियो बिदि माबा खालामदों। बिनि थाखाय जों अलरेडि दायो निमाहा बिनाय पस्टबो होबाय, निउसबो होबाय। नोंसोर बाय मिस्टेक जादों नालाय बेयो। नोंसोर माबायाव फकासाव फैनानै क्लियारफिकेसन होनांगोन दै बे खोथाखौ। खिन्थु जों बिपिएफ हिसाबै सहायनो हायाखै आरो इजि लायाखै। जों होबाय गोरलै दासो गोरलै नायबानो बासान। नोंथाङा थारमाने सनमान दंना हाग्रामा सारा। नोङो जोंबो जोंनि नोंथांनिल' नङा, गासैबो बर' हारिनिनो सासे बिथाङा गेदेमा। औ औ बेखौ जों मिथिगौ। माने बेखौ माने सुजुगिरि सासे गथ'आ कपि खालामदोंमोन। कपि खालामनानै ओमफ्राय पेज बै फटकनि सायाव पेस्ट खालाम। माने दा जेन'बा बे नोंसोरबोथ' मोनथियोना, माने नेथाया नेथा। ओरैनो दा मा जानो नागिरदों बोथोरा? रिजनेल पलिटिक्सखौ फोथांनानै लाखिनांगौ सार्थ'आवसो खामानि मावनांगौ, मिथिबाय? जोङो बेजोंबा बैजों बे बखिलायनायनि फोथांनाय माने जोंनिया जि मोनो बेखौ फोसावनांगौ, बेयो जोंनि माबा। खिन्थु बै कपि खालामनायावहा गासिबो कपि जादों नालाय, बेयाव पेस्ट खालामनायाव गासिबो थालांजोबदों आरो बेखिनि बुस्थुआ। अन्नानै बेवहाय मिस्टेक जादों। नोंसोरो मिडियाया जाहैबाय पाब्लिकनि बिराद मोनसे सैथोथा खौरांखौ नोंसोरो पाब्लिकनि थाखाय फोसावदो। माने बे वान साइड पलिटिक्सनि खोथाखौल' सोरखौबा बाख्नायनानै बुंनाय मानाय बेखौ दा खालाम। ओमफ्राय सोरनिबा लिडारनि साजेसनाव निउसखौ सालायनो नाङा, मिथिबाय? साजेसन नङा, सोरबा लिडारा मा बुङो बेखौनो जों फोरमायना होनांगौ जायोना। जों आरो एक्सट्रा बानायनो हायाना बाथ्राया बिसो। हाग्रामा सारआ जि बुङो बेखौ जोङो देखा देखि बुंनानै होनांगोन। नोंसोरो ओरैबायदि सुर लानानै बुंलायथारो बिपिएफनि मानसिफोरखौ बखिबा। बे राकेशआथ' नंगौ सैथोखौनो बुंदों, नोंथांमोनहा थारैनो सैथोखौनो खोनादों होनलायथारो। एकदम जागोन दे होमबा न', आं बिदिखौ माबा नायबाय थादों आं, माने माबाखौ बे मिस्टेक जानायफोरखौ माबा खालामदों। बिराद गिदिर इसु जागोन बाबु, मिथिबाय? बेखौ आरो सेकेन्ड टाइम बिदि दा खालाम। बेमाराव थानाय मानसिफोरखौ जों इसोरनाव प्रेयारसो खालामनांगौ। जायखि आरो लिडारानो जा, बेमाराव गैया होननानैसो जोंखौ बुंहरबायना। दा थांनानै थानायावबो बखिजायो हाग्रामा सारा। बेमार जाबाबो बखिजायोब्ला बेथ' सुबुंनि मोनसे धोरोम जानो हायाना। पलिटिक्सखौ गारनानैबाबो जोङो मानसिनि जागोन दे नोंथां, बिपद समाव नोंथांनि बिदि बुंनाया बुङो। गासैबो सैथोआनो। सेकेन्ड टाइम बिदि दा खालाम दे। खोनानो मोनबाय जे बे सासे बिपिएफनि मददगिरि बिथाङा सोंहरदों, अयनाय जादों बियो। हाग्रामा महिलारि बिथाङा
अन्थाइ जानानै हस्पिटालाव दं। बेबादि मोनसे खस्थ'जों भुगिनांनाय लोमजानाय अबस्थायावबो बिथाङा बेबादि बखिजानांगौ नामा? मानसियाव उजिफैबाय, लोमजागोनबो साजागोनबो आरो बोराय देहा जाबाय, रबगोनबो। दा बे मोनसे बेमार जानायाव बे एथ' गिदिर इनाय भाषाजों बिथांखौ पस्ट होनाया, लिरनानै होनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो BPFनि मददगिरि रायजो राजायानो जा, मावथि कर्मि दैदेनगिरिफ्रानो जा, उन्दै दैदेनगिरिनिफ्राय गिदिर दैदेनगिरिसिम रावबो बे चेनेल रादाबखौ निमाहा होनो नाङा। बेनि सायाव लिगेल एक्सना लाथारनांगौ। लिडारफ्रा जायखौ थिनो नंगौखौसो फोसावो, नंगौखौसो फोसावो। बेनिफ्राय लिडारफ्रा जेखौ थिनो नंगौखौ फोसावोब्ला बे पर्बत जरायाव पावार प्रजेक्ट लाबोनायनि 3600 बिगा हाया ट्राइबेलफोरना गोमानो थांगासिनो दं। बेखौ मानो फोसावाखै? बिटिआरनि मोनसेबो दफाफ्रा मावफुंजायाखै। रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गवाखै। रेलवे कच फेक्टरिया गैया, सेन्ट्रेल इउनिभारसिटि गैया। बे नंगौखौ मानो फोसावनो हायाखै नोंथांमोना? बर' बिमाफ्रा मेगनाव मोदै रथ' रथ' बे सैथोथाखौ मानो होनो हायाखै? ओंखारजानाया फेरेंगा EM बिथांजों थेंकिउसै ना मा बुङो रायजो राजाफोर?